खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि बरलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुमाया दिनै थुंगेबाय। जानुवारि दाननि 30 आरो 31 खालाराव साननैनि हाबाफारि लानानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिमां गोविंदपुर बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बरलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनाय हाबाफारिया गाजा गोमजायै दिनै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि दिनै बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुमानि जोबथा साननि गेवलां मेलाव बाहागो लाना मेलखौ बेखेवना होयो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बेनि अनगायैबो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो बाहागो लायो। साननैनि मेहेरगोनां हाबाफारियाव ओनसोलनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुमाया गाजा गोमजायै जोबना थांबाय। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां रनजित बसुमतारिया मा फोरमायखो फै जों आबुङै खोनासंना लानि। गासैबो बर' हालाम जेराव बर'फोर दङ बे बर'फोर थानाय बर' फिसाफोरनो बर' हारिखौ बोखांनायनि थाखाय माहारियारि बादजों खौसे जानानै खामानि मावनायनि मोनसे सम फैदों। बे माहारियारि बादनि जा मेसेज बे मेसेजखौ जों साफ्रोमबो लानायनि सम फैदों। ओंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायो जिया जेरावखि थाया मानो गावनि बिमानि राव हारिमु आसारखान्थि बेफोरखौ जोङो जेब्लायबो फल' खालामनांगौ। अब्लानो जोंनि माहारियारि बादा जों फोथांना लाखिनो हागोन। मिमांनि बर'फ्रा ओरैनो आंनि मोनथिनायाव जेराव आं मिमाङावनो जोनोम जाखादोंमोन जे मिमांनि बर'फ्रा सोलोंथाइ बिथिङावबो आखा फाखा आबाद बिथिङावबो आखा फाखा। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे अरुणाचलनिफ्राय फैनाय दैया जोंनि बे मिमां हालामनि आबाद बिथिंफोरखौ गाज्रि खालामबाय। लामा सामाया ओरैनो गाज्रि जानानै थांजोबदों। बेखायनो आसाम सरकारनिसिम जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जों आपिल खालामगोन जे मिमांनि बर'फोर थानाय हालामफोरखौ बा लामा हान्थामेलानि बिथिं सोलोंथाइ रांखान्थि बिथिङाव जों सरकारनि दायथ'खौ लानानै जों आसामखौ